Hello लोगोफोर welcome back to my YouTube channel थ' नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर थ' दिनै लोगोफोर न'आवनो मोनसे आङो फान भिडिअ बानायनो नागिरदों थ' नोंथांमोना नायलांबाय था आरो भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थ' दायो आं नोंसोरनो खिथानोसै आं मा खालामनो नागिरदों थ' आंनाव मोनसे फेस एप दङ मबाइल फेस एप थ' फानि फेस एप आरोना बेवहाय आङो बेजोंनो फान खालामगोन थ' आगैमोनहा लामायाव जिरायनानै दङ दा बिसोरनो आङो जायखिजाया माबा मोनसे बुंनानै मबाइलाव नायनो होगोन आरोना ओमफ्राय बे फान पेजखौ अपेन खालामनानै आं देखायनानै होगोन बिसोरनो थ' माबायदि रिएक्सन जायो नोंथांमोना नायलांबाय थादो थ' लेट्स गो लोगोफोर नैबे जोंहानि आबै सिला सिबगासिनो मालाय हनै लोगोफोर आं दायो लामायाव ओंखारबोबाय बिसोरनो आं देखायगोन दायो नायदो Aku enggak. Harus lah. Nó là cái này này. Dia naik. Mampu. Sabar lah. Hilang yang beli. Deh. Dulu tak berapa. Aduh. Public kau kan. Deh naik dulu. Serius. बिथांमोना भिडिअ बानायदों होननानै पात्ता मोनाखैमोन दा बिथांमोना लाजिबाय हनै थाखुमाबाय हनै नबल बिथाङाबो लाजिबाय नै बे बिथां सासेयाबो लाजिबाय हनै Subscribe खालामनानै हो लाइक खालामनानै हो मोनसे जाखांबाय साबसक्राइबारा 1000 जाथारसिगोन होनना बुं 1000 जाथारसिगोन नोंथांमोना गोख्रैनो खालामना होदो लोगोफोर अन्नानै बिस्रा सिंगेल सासे लाजागोन दे नोंबो बुं कमेन्ट खालामना हो साबसक्राइब खालामनानै हो आरो ओमफ्राय लाइक खालामनानै हो थ' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव लिरहरदो आरो जायफोरा गोदान बिथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै एसे आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामहरदो लोगोफोर थ'
थ' लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन थ' बाय बाय